syuting soलिगासिनो आरोना दायो बाब फैदो बोरै जाखो नै रावबो गैला फट' लानो थाब फै बयबो रावबो गैया नै फट' लानो गोसोबायदि खेबबाय था माजों खेबबाय था लाइटआ बरियाजोंनो नैबे नै लाइटआ बरियाजोंनो नैबे बेरायदों आरोना दसथाना मेला बेरायसै भिउखौ नायनो 5 hours later. Lalu dayo puja naik nang karter. Kami view. Sahazuri rail gate. Mela bari. Kali dina oka hanaikai mansiaनो गैया अखा हानायखाय kali dina मैया sudah burtikमोन औ स्टार लाइटआ बरियाजोंनो नैबे नै लाइटआ बरियाजोंनो नैबे अखा थाइफ्रिगासिनो आरोना बेरायग्रायानो गैया खालि बेरायग्रायानो गैया खालि जों आरोना अखा थाइफ्रिगासिनो बब फ्रेड चिल्ली अखा हालायबाय जालिगासिनोहाय दायो जों दलगावआव हाबसै आरोना फट' लाग्राफ्रानो Aska Durga Puja bondur guys. Aska Durga Puja bondo boleh. Amrai guru warai sih kon. Fैदो बोरै जाखो नै रावबो गैला फट' लानो थाब फै बयबो रावबो गैया नै फट' लानो गोसोबायदि खेबबाय था माजों खेबबाय था बयबो फैजोबबाय लाइटआनो जोंहासो बैना जालिसो जोंना गसाइगाव टाउननि क्लक टावार आरो अखा हानानै drone nggak mati sih be tuh syuting soलिगासिनो आरोना दायो बाब syutingnya puja जाफैनाय जाखो बिसोरलाय 나서나 된다는 가까이나
मोसानाय नायनांगोन दे बाहेर जुदि लागासिनो लोगोफोर सुटिं